हादों बानायसो मोनबाय आं हेलौ होनहरदो आरो हाय हेलौ Hello everyone. आंनि मनजिता बसुमतारी YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय जाबाय। दिनै आं मा खालामनो नागिरदों लोगोफ्रा मिथिगौ ना? माइ हाहैनो नागिरदों लोगोफोर माइ हाहैनो नागिरदों। न'आवनो आरोना। हाजिरा सोदों जोंहा दिनै। दायो थांबाय थानोसै लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय। गस्ला सारि इरि गाननानै फैखाबाय लोगोफोर खासि इरि लानानै फैखाबाय दायो थांबाय थानोसै सेन्देल खुना गालांसै हैनै लोगोफोर बेखौनो हागोन आरोना बेखौनो गासैबो हागोन बेनिफ्राय नैसिम ओइनो साथाम साब्रै थांबाय नागासो फैथ'वाखै आयौ नै लोगोफोर फुंनि निहिरानो रानबावाखैसो गुसु थान्दानो माइ बारि मा जाखो खोना जाजोबबाय हा मा नायदों मोनजोबखाबाय गासिबो Mwnjwng kita bawa lah. Habai jalan ni. Habai jalan ni. Nada. Galang jalan gini ya. Itulah deh. Ale utanang ha? Goi? Nungsi nangan dah. Goi fulai. Ayo. Dahaybı lagun, dahaybı. Labai थागोन. Sama berai saya, sikla sase nudau haya,
गोदोनि मेथाइ मोजां-मोजांथार गोदोना मोसानायफ्राबो Next bulan siang video. Mana? Mana? Halo. Mai hawle dina kai madu somna ber. Madu la juga. Bye bye लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जोंना आब' गिदिर मोना भिडिअ लाजानो लाजिसोयो बेखायनो आंबो माइ हानोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बाय बाय